बिथांमोना बेखौसो हिसाब होनांसिगोन जोंनो मानो बर' जातिखौ थगायखो बिटिसिनि पावारानो जोब्बाय बिसोरना 5 बोसोरानो गैला मासावनो जोब्बाय आरो मा खामानि मावगोन बिथांमोननिफ्राय जेबो आसा खालामनांगौ जोंहा गैला पर्बत जरा हिसाबै बिथाङा प्रमद बर'आ जेबो होनो हायाखै जि जादों जोंनि बे पर्बत जरायाव हाग्रामा सारनि दैदेननाय बिपिएफ सरकाराव जादों जों बेखौ उदाहरन हिसाबै होनो हायो दाबो जोंहा मोजां गंसे जोंखौ जायखौ जों सानफेराखैमोन सिमाङावबो बेवहाय जों मोनसे साब डिभिजन मोनदों सिभिल साब डिभिजन मोनदों जों बाहाय जोंहा एसडिअबो थायो आरो 40टा डिपार्टमेन्टनि बाय साब डिभिजनाल अफिसारफोर मोननो हादों बाहाय जिखुनु खामानिखौनो जों बाहाय खामानि मावनो हायो दा बे हिसाबै गोदान नायदों दे पर्बत जरा हिसाबै ना मोनसे मेडिकेल कलेज हरदों जोंनो ना मोनसे पाब्लिक लाइब्रेरि हरदों ना मोनसे थाना हरदों जोंनो बेखौनो जों बुंनो हायो बासबारियाव मोनसे थाना हरदों नामा जेबोथ' हराखै मोनसे खोथाखौ आं बुंनो सानो बिथांमोना नै दिनै बासबारियाव मोनसे पलिटेकनिक इन्स्टिटिउसन गायसनना गालांदों हयथ' आंहा बिनि सायाव आं डाउट दं जे बेबो जानाय नङा रेल फेक्टरिनि खोथा बुंदों बिथांमोना जानाय नङा दिनै जोङो इउथ टिम जानानै सारा बिटिसि मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जों गिदिंगासिनो दं जों 26टा माने ब्लकआव गिदिंखांबाय जों बे हिसाबै नायबाय जे बिथांमोनहा मोनसे बबेबा जायगायाव एनआईटि नेशनेल इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि गायसननो नागिरदोंमोन महायबा अभारफ्लाइ होनो नागिरदोंमोननो बबेबा डिस्ट्रिक्टआव आरो मा होनो अर्गेनिक इउनिभारसिटि मेडिकेल कलेज माहायबो गायसननो जोंथ' जेरावबो नुवाखिसै उदालगुरियाव गिदिंबाय जों समस्ति गिदिंदों बाक्सायाव गिदिंदों मोनसेबोथ' नुबोआखिसै बिथांमोना जेबो मोनसेबो खामानि मावनो हायाखै जार फलते पाब्लिकआ बिसोरनि सायाव फैद गैला आरो मोनसे खोथाया जाहैबाय जे बिथांमोनहा इयुन फैगोनाव जेबो खामानि मावनो हाया आं बिथांनि मोनसे खोथाखौसो सब समय गोसोखांबाय थायो फारसेथिं आं बेखौ बुंनो सानो बिथाङा सब समय 17 बोसोर होनबाय थादोंमोन 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेबो खामानि मावनो हायाखै खिन्थु 17 बोसोराव जेबो खामानि मावनो हायाखै होननाया मोनसे रिएक्सन उल्थासो जादों खारन पाब्लिकआ बिसास जायाखै बिसोरखौ मिनिदोंसो नङा होमबा दानानो जालायबाय सान्थि गावनासो बिटिआर सान्थिनो गावनो नांलायबाय हाग्रामा सारनि 2003 निफ्राय गावनो नांलायदों थायर जलायदों सोरखौबा माबा खालामदों नङा होमबा बिसोरनि थाखायनोथ' मा जायो इनकाउन्टार सिन्थाय जालायदों बर' गथ'फ्रा नङा होमबा बिनि थाखाय दिनै बिथांमोना सान्थि जाबाय दानाथ' बेखौबोथ' एक्सेप्ट खालामजायाखिसै दिनै फैयै माने बिटिसिनि पावारानो जोब्बाय बिसोरना 5 बोसोरानो गैला मासावनो जोब्बाय आरो मा खामानि मावगोन बिथांमोननिफ्राय जेबो आसा खालामनांगौ जोंहा गैला आरो रायजो राजाफोरखौ आं मोनसे गिदिर खोथा खावलायनो सानदों नोंथांमोनहा जे बिथांमोननि मावनाय दांनायखौ जोंनो मानो नांगौमोन नैबेसो प्रश्नआ फैयो गिदिर खोथाया बिथांमोननि मावनाय दांनायखौ जोंनो मानो नांगौ बिथांमोना जिहेतु बिटिआर सुक्तिखौनो मिसा सुक्ति जे सुक्तिया ग्रहणजोग्य सुक्ति नङा बे सुक्तियानो बिथांमोना गोरोन्थिखा नङा होमबा बेजोंहाय जोंनि किसुमान जे जोंनि बिटिसिआव मोनबोनाय पावारा काट जादोंसो होमबा बिसोरनि मावनाय दांनायखौ मानो नांगौमोन जोंनो बिथांमोना बेखौसो हिसाब होनांसिगोन जोंनो मानो बर' जातिखौ थगायखो बेसो मेन उद्देश्यमोन नङा होमबा बेखौसो जों सोंनांगौ प्रमद बर'नाव जे बिथांमोनहा मानो बर' जातिखौ मानो थगायनानै मिसा सुक्ति खालामनानै लाबोखो आरो सुक्तिया जुदि मोजांथार मोनबा दिनै 5 बोसोर जोबनायनि उनाव एनडिएफबिआ आलादायै मोनसे मानो गोदान पार्टि दानांगौ जानानै फैखो बेहायबो प्रश्न फैयो नङा होमबा जार फलते हमनो हाबाय बिथांमोनहा मोजां सुक्ति खालामाखै आरो बिथांमोनहा मावनो हायाखै बास बे खोथाखौ बुंबाय आं रायजो थेंक इउ